deh Rene Fat Kuti berani on Kuti berani Gahayo Hai Himansi mak mini dah Haba jalan tangsi जोङो न' Hai लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि डेन्सरि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय नै दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय माने जोङो दिनै हाबा जानो थांनो नागिरदों आरोना गामि खाथियावहाय जों गामिनिफ्राय 1 किल'मिटारसो गोजान जागोन आरोना बेवहाय हाबा जानो थांनो नागिरदों ओमफ्राय नै जोङो ओंखारखांबाय नै बिजावजालिनि फिसाजो बेखौ बामनानै माने आङो सेस्लायावहाय भिडिअ लाबाय थादों माने बिसोरना ओंखारनाया जाथ'वाखैमोन ओमफ्राय जों हाबायावहाय सोर थांगोन मुथु आं ओमफ्राय जोंहा बिजावजालि थांगोन ओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थादो अब्लालाय लोगोफोर आं भिडिअखौ जागायलांसै नै Sa Deh man say hi inde Deh नै जों हाबाथिलियाव मोनफैबायानो बा बिराद मानसि दंलै माथो जों गारिखौ आइ थिंसो रेडि नमस्कार र गारि दोननि आया बेरि কি কয় এই সানো थांनि माबा लाहानाव लबो लाहानाव आलु खाबो जाव दे लोगो मोनगोन তাৰপিছত আৰু কি ভালে হ'ব লাগে চাই থাকো বাৰু ইউটিউবত এই ইউটিউবৰ মানুহটো ইটো হে মইতো নহয় মই হেল্পাৰ এলবামটো চাইছো দে বাবুটো চাইছা ভাল হৈছে মই শেয়াৰ কৰিছো তো बै जुनुननियाव बानायनाया ना एकु किबा नाय माने हठा दिहते जुनुনৰ লগত र মই गाडीটো थै ल थांना फै दे गाडी दोन बुआरी ए हिरो तेरे नाम दे नमस्कार हां औ देखिरा ए थांना फै थाब फै राभा एमन तो मा खबर दङ मोजाङानो गारि दोनना लानि दोननि थांना फै दङ मा जादोलै नोङो मा जादों नै जोंहा हाबाथिलियावहाय मोनफैबाय बा जोबोर मोजां साजायदों लोगोफोर मोसाथावना गित दामगादों ओमफ्राय नै जोङो बिथिंजाय गारिखौ दोननानै लानोसै ओमफ्राय गारि दोनना लानानै जासिन जाहैनोसै आरोना हाबायावहाय मा जागोन हाबायावलाय मा जानो हाबायावथ' बेदरल'सो जाखायो अमा बेदर औ नै बेयावनो दोनना लानोसै नै लोगोफोरजों हाबायाव मोनफैबाय ओमफ्राय दाना हाबाथिलियाव हाबहैनोसै हिनजाव गोदानखौ देखायनोसै नायलांबाय थादो